54 political science นะ Introduction. Going on introduction today. Aunty Bunga Sri Rejoice Busumatari. Bengal Senior Secondary School ni friend video. Ara ni kami BTMI Auzarfara. Okay. Oh my God. Nana. Pemainnya musim ini dong lagi ya. Dayo musim ini tuh dong pemain nggak जोंनि गेजेराव बिराद समायना सिख्लाफोर दङ नङाबा बे सिख्लाफोरनि गेजेराव फंबाया जायखिजाया सासे आखाइ हमनानै बोनानै लाबोनांगौ जोंनि गेजेराव सोरखौ फसायखुमानानै दं फंबाया गर्लफ्रेन्डब्लाबो फसाया लाबोनो हागोन गर्लफ्रेन्डखौब्लाबो लाबोनो हागोन गर्लफ्रेन्डआबो गैया गर्लफ्रेन्डआथ' गैया दे क्राश दंखायो फ्राय क्रास खालामाखै रावखौबो दे फंबाय दे सोरखौ फसायदों बेखौनो बोनानै लायदो दे गर्लफ्रेन्ड गैयाबाबो साबसिन सुबिदा गर्लफ्रेन्डआ साबसिन नङाब्ला Dayo फंबायाथ' बिनानावखौ लायबाय बिनानावनिफ्राय मिथिनोसै बिनानावनि बयफ्रेन्ड दंना गैया दे बिनानाव खोन्थादो दे दंना गैया आंहाथ' बयफ्रेन्ड गैया बयफ्रेन्ड गैया आङो दायो फंबाया बिनानावखौ माखौ नायनानै हमनानै लाबोखो माखौ नायनानै फसायनानै बिसोर लाबोखो माने गुबै बाथ्राया जाहैबाय जों गोरलैनिफ्रायनो सानैजों ओंखाम ओंख्रि गेलेना देनायनि नालाय माने बुंनो थांब्ला गोरलैनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि गेलेना जोंखौ हाबाबो होनानै गोसोखाङो माने एखे हस्पिटालाव जोंनो मोनना आंनो बिदिखौ बिथांमोना दानिया जोंहा कापोल डान्स मोसानायखौ सोरो कापोल डान्स ना Couple dance, couple song, ना? Yeah. सानैजों आखाइ हमलायना मोसायोना? बिनानावमोना जोंनि गेजेराव मोसानानै खोन्थागोन।
नै दावसिन जोंहा फैगासिनो दङ जानायसै नै बिथाङा बमसि बुंदों एबारसो जानायसै नै जोंहा बयबो आखाइ खबनानै होनांगौ आखाइ हमना मोसानांगौ सानैजों दे आखाइ हमना मोसानो दे आखाइ हमलायनानै जोंनि ओरै गाहायाव ओंखारबोनो खावलायबाय आखाइ हमलायना फैनांगौ